मैया फरो तांग हिंगांगे खरचा चराई थिके जों ट्राई खयो चराई दंनो माने जों जे जों मानसा खरचा बर खरि दं लाया जों जे मानसा कलम थिखला लायो बर हम थांनानि ओंके अ थानि जे कक्सिन जामुं कासाका अबनति आं गनि माने बखाते साना मुसुमो ओंके कक गाके बरंनि ब पारानि हाचालो गांके बरं खरनो बंनि साइडनि जे माने हॉस्पिटल तुबुमानि आबनि सिगां बिनि साइडनि सिमिनो बंनि बानानि बागि साका गोबरं फैतो लामा हाचाल हिनि बरं तुबलियाना नंगो बरं अनेक ट्राई खयो जा बरं साका जे बरं नंगो ट्राई खय जाखने नंगो ट्राई खय जे फुट इंलिया आफु बरं किन्तु हॉस्पिटल तुबुखा हॉस्पिटल सपायते नि अलरेडी बरं फुङाव सपायो माने अराउंड 9:35 बरं सपायो हॉस्पिटल सपायो दा ओंके आजराव बंग लगी लगी नंग एग्जामिनेशन खायका एग्जामिनेशन खाय लगी लगी साका जे माने चेराई अलरेडी बिनि आं हार्ट साउंड खोनालिया अलरेडी चेराइनि माने डिस्ट्रेसनि तंगते आं जेफु नायखा बिनि आं कोनसे माने खरां खोनालिया हार्ट साउंड खोनालिया गांके बुमा अलरेडी एग्जॉस्ट जा बुमा खा तेकाइसानके बो माने बयस दिलामा 39 इयर्स डॉक्यूमेंटेशन of गांके ओंकाय तामने बुमा माने जे प्रेशर माने आबो प्रेशर नानिया उइ दङ आबो हाइता फानकरि एकदम एग्जॉस्ट जा तानि के बरं मियानो माने हरनिसिनो डेलिवरी ट्राई खैजा बरं ओंके लगी लगी न आं गनो रेफारी रहरका तानि के फिटल डिस्ट्रेस तो माने आं गनो अलरेडी न रेफारी रहरका हायर सेंटर कारण आईसीयू केयर नानि मानो बा एनआईसीयू के माने बंनि निकु केयर नानि मानो आमबगे आं गनो रिहरका बिनि बुमानि बागिबो चेराइनि माने तामने गाहाम आउटकम नि बागि आं गनो रिहरका किन्तु थांते थांते न बरं बाखा लामा बाखा गबरं जे फुटिसाव सपाय थांके आफु चेराइ अलरेडी नो डेड कुनो बनि हार्ट साउंड तो करि नो बनि कुनो रिफ्लेक्स कुनो आधार करि हके आबो माने आं बुमानो बसाका बुमा संनो बां पार्टी नो माने ताहनाने बुजि रेखा पार्टी नो बा आं साका इनफॉर्म खायके अलरेडी नो अब माने ताहनाने नो मिचाराइ करि खायनि आं बंग डिक्लेयर खायके डिक्लेयर खायबि माने उलसे आबो उलसे बेबा पेपर वर्क पाइसे आबो उलसे आं हॉस्पिटल या करो